जोंखौ देरहासार खालामबाय आरो आसामखौ बिथांमोना मोनसे गोजौ थाखोआव मोनसे आवगायहोबावबाय आरो जों सानदों साफ्रोमबो जायफ्रा जोङो आसामाव सफुं गेलेदों आरो बिथांमोना बयबो मिथिगौ निस्सय जों गोबां सम जाबायमोन सफुं गेलेया नाथाय जोंनि नेसनेल गेमा गोबां बे लकडाउननि गेजेरजों जोङो 2 बोसोर 3 बोसोरा जोंहा गेप जादोंमोन नाथाय लकडाउननि उनाव बेहाय मोजां मोनसे मा होनदों उत्तराखन्डआव मोनसे टुर्नामेन्ट जायो जोंनि साब जुनियर आरो जुनियरनि बयस एन्ड गार्ल्सनि मोनसे चेम्पियनशिप टुर्नामेन्ट जायो आरो बे टुर्नामेन्टखौ मा होनदों उत्तराखन्डनि एसोसिएसना बेखौ अर्गानाइज खालामो दा बेहाय जों आसामनि जानानै मोनथाम टीमा जों बाहागो लादोंमोन जेरै जोंनिया साब जुनियरनि जों बयस आरो बिनिफ्राय जोंनियाव जुनियर बयस एन्ड गार्ल्सआ मोनथामबो लादोंमोन दा बिनि गेजेरावनो साब जुनियर बयसआ चेम्पियनशिप जायो पान्जाबखौ फेजेननानै आरो बिनि उनाव जोंहा जुनियरा मा होनदों जुनियर माबाया आइजोफोराबो मा होनदों चेम्पियनशिप जानो हायो बिनि उनाव जोंनि जुनियर बयसफोर बिथांमोना मा होनदों थार्ड प्लेसनि थाखायल' क्वालिफाइ जानो हायो अर्थात बिथांमोना ब्रन्जखौल' मोननो हायो ओंखायनो आङो बयखौबो आं खावलायो जोंनि गासैबो बिटिआर ओनसोल आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि गासैबो रायजो राजाफोरखौ आं खावलायो नोंथांमोना जों गोजोननाय मोनदों आरो जोङो फारसेनि गेजेरजों जों बेखौनो मोनसे मेसेज हरनो सानदों जे आसाम टीमा जोङो मोनथाम ट्रफि लानानै थांगासिनो दङ आरो जोङो फैगौ जोङो 21 तारिखनि उनाव बर्निंआव जोङो मोनहैगोन क'क्राझार स्टेसनाव आरो क'क्राझार स्टेसननिफ्राय जानानै जों बिथांमोनखौ बरायगोन आरो बरायनानै जों बिथांखौ जों फैगोन आरो बेहाय साफ्रोमबो क'क्राझारनि मिडिया प्रेस बिथांमोनखौ आं खावलायहरदों जोंनि बिथांमोनखौ बिथांमोना मोनसे एनकारेज खालामगोन आरो बिथांमोना जोंनि खेलायाव बयबो सरकाराबो आसाम बिथांमोना जों शिक्षा होयो आरो जों जेब्लायबो जानानै जों जेब्लायबो समफोरखौ आसामाव नाम्बार 1 अल इन्डियायाव जों नाम्बार 1 खालामनो थाखाय जाबाय मानोना अल आसाम चेम्पियनशिप जानो हायो बिनि उनाव जोंनि जुनियर बयसफोर बिथांमोना थार्ड प्लेसनि थाखायल' क्वालिफाइ जानो हायो अर्थात बिथांमोना ब्रन्जखौल' मोननो हायो ओंखायनो आङो बयखौबो आं खावलायो जोंनि गासैबो बिटिआर ओनसोल आसामनि मोनफ्रोमबो जिल्लानि गासैबो रायजो राजाफोरखौ आं खावलायो नोंथांमोना जों गोजोननाय मोनदों आरो जोङो फारसेनि गेजेरजों जों बेखौनो मोनसे मेसेज हरनो सानदों जे आसाम टीमा जोङो मोनथाम ट्रफि लानानै थांगासिनो दङ आरो जोङो फैगौ जोङो 21 तारिखनि उनाव बर्निंआव जोङो मोनहैगोन क'क्राझार स्टेसनाव आरो क'क्राझार स्टेसननिफ्राय जानानै जों बिथांमोनखौ बरायगोन आरो बरायनानै जों बिथांखौ जों फैगोन आरो बेहाय साफ्रोमबो क'क्राझारनि मिडिया प्रेस बिथांमोनखौ आं खावलायहरदों जोंनि बिथांमोनखौ बिथांमोना मोनसे एनकारेज खालामगोन आरो बिथांमोना जोंनि खेलायाव बयबो सरकाराबो आसाम बिथांमोना जों शिक्षा होयो आरो जों जेब्लायबो जानानै जों जेब्लायबो समफोरखौ आसामाव नाम्बार 1 अल इन्डियायाव जों नाम्बार 1 खालामनो थाखाय जाबाय मानोना अल आसाम चौबल दिनै अल इन्डियायाव दिनै फुटबला मोनसे जों मोननो हादों मानोना जोङो मोनसे जारिमिनारि सिनियर जादोंमोन बे समाव जोङो लेकिन आज ये आपने साबित कर दिया कि जो छात्र छात्राएं खेल में जुड़े होते हैं और वो बहुत पहले अनुशासन में होते हैं और सभी
बिथांमोननि थाखाय मोनसे विजेता रादाब होननानै आं सानो टीमों को ये शुभकामनाएं जो विजेता नहीं हो पाई हैं वो हार माने क्योंकि